माथो लावाबो देरथाराखिसै फिसाला फैबासो बेदरजों संनो सानदोंमोनहां दाउला खासिजों माथो बबेबा सेवबायसोहाय आइयै मा होननानै बिदि सेवलाजोबखो आइयै थायखानायलाय आइयै सेवजोबगारबायहाय नै बावबो थाइसे सेवबावबायसो मा खानानै होबा मोजां जाबावगौ जाखोसै सेन्देल फैथासो खाना होलाबायनांसिगोन नामा आंलाय एहे नै ओरैनाबो सेवनायसो फिसाला दंबासोमोन बे नै बायबावसैसो आइयै फिथाइ गैयियावनो बायहांहां फिथाइ बुरजा थाइबाथ' आइदै फिसाला गैयिनिफ्रायनो गैला आंहा मैगङानो बेसो मावसोबायोमोन बेस्रा आंहा मावनोबो हाजोबला नालाय बुरिबायबो देहायाबो गैला ओरै मानो बारनलाबायखो ओरै हाब बाबाबो गवा न'आव उन्दुनानै थानो लुबैनाया हालायथारलामोन दासो फैनो मोनबाय आयाबा बोरै दं मास मोनब्रै गोजो न'आव फैनो मोनै नै माथो आयाबो बेयावनो दं मैगंसो नायलागासिनो आयै आयै आं फैबाय आयु सोर आइ जालाबायखो सोर जाखो नाय बाबु सिनायाखिसै आंसो आयै आयु माथो फिसालासोलाय हाबि नालाय आफा सिनायलाय लाङाखिसै गावनि फिसाखौनो आयै आलदा जादोंथ' एसे आफा हाब बोरै जालाबायखो आयै गावनि फिसालाखौनो सिनायलायै माने होजों आयै दालिल' मोनजायोना दालिल' सामफ्रामबो दालि जाबाथाय मानसिया फुङोना आंखौसो फुंनाय नुलायना सिनायाखैथ' आफा आरो मेगनाबो नै आंना बारा जाला होद आयै थाइब्रै लादो एबार मेगना ना थाइब्रै नङाबा जाला थाइब्रै हाब थाइनायाव बोरै थाइब्रै लागाय जानांगौ जाखो थाइब्रै जालायलायनायलाय अहायथो लागायो आफा थोद आयै मेगन नङालै आं ससमाखौसो बुंदों ससमा गाननांसिगौ नोंनो मेगना जाला ए बेखौ थाइब्रै होनो औ ए औ नांसिगोनदांहाय आफा जाला गोजाननिखौ सिनायथारला दे आफा फैबाय मोजां जाथारबाय आहा सानफ्रामबो गोसोखांना ओंखामखौनो जानो सुखुलायलांला आं बेखायनो नोंखौ पुलिस आर्मि साख्रि लाना होनखादोंमोनहाय आफा नोंनो ब्रा ब्रा खारनानै मोनथारबायबोबा माबालै आयै नोंनो गोदो आंनो फुजायाव मावजार सिलायबायना होयानो गोरोन्थि जादों बै समावनो आङो मावजारखौ नांखानायमोनब्ला दा बेफोरबायदिखौ दांनो गोसो जानाय नङामोन उन्दैयाव मावजार दांनो मोनासै नालाय ओंखायनोथ' देरनानै अरिजिनेलखौनो दांनो लुबैग्रा जादों आयै दे जाबाय आफा लामायाव बारा गोबाव थाजाया दा मानसिफ्रा हनै सोफै जाथारबाय फैदो दिनैसो न'आवलै फामफुलि आं नोंखौ दिनैनो मन्दिराव हाबा खालामनानै न'आव लानानै थांगोन हा नोंगौना नङा जाखो खोथाफ्रालाय जानला मोनला थगायलाबायो दोद जाम्बि आं खिथुखौ थगाय नामा आं नोंखौ हाबा लानो थाखायनोथ' 1 दाननि थाखाय सुथि लाना फैखादों ओमफ्राय नोंसिनि आइयालाय नों नोंसिनि आइनाव सोङाखै जाम्बि जाम्बि आइनि खोथाखौ खि नों रायलायनांगौ नामा आइया मालाय बिहामजोनिनो फाग्लि जागासिनोखा गावहा मावनो दांनो बाबायनो ओंखाम ओंख्रि संनो बाबाय ओंखायनो बिहामजो नागिरगासिनोखा आरो गाव दोनै लांफाखानो थिनदों ओंखायनो आं नोंखौ दोनै लांनो गिदों ओमफ्राय बिजि आंनि महर मोखांखौ नुखांनानै नोंसिनि आइया आंखौ फसायाबालाय आरो आंखौ नोंसिनि न'निफ्राय होखारहरफिनोबा ओइ जाम्बि जाम्बि मा खोथा बुंनाय जादों बेलाय आइयालाय मानो होखारहरफिननांगौ आइया आं जा बुङो बेखौनो गनायनानै लाखायो नों जेबो सिनगासिनो नङा आं नोंखौ दिनै मन्दिराव हाबा खालामनानै न'आव लानानै थांगोन दे जागोन दे ओमफ्राय साखि गैया मा गैया जों सानैजोंल' बबे मन्दिराव लांगोन नोंलाय दोद जाम्बि नों बेखौ रायलायलायनांगौ नामा आं दहायनि जाखौखौ नुनानै बुंहरखाबाय आं गासिखौबो बेजों रायलायजोबखाबाय आरो बे गावनि गारिजों जोंखौ महामाया मन्दिरसिम लानानै थांगोन फैदो थांसै आं फन हरनोसैसो नै औ हेलौ जाखब फैदो मिथिंगा बिमा नोंनि आंनि अनलायनाया आरो नोंनि आंनि जुलिया
सोरनिबा गोब्राब नारसिननायाव नङामोन। नोंनि आंनि मोननै गोसो आरो मोननै सोलेरा गोरोबलायनानैसो नोंनि आंनि जुलिया जादोंमोन आरो जों सानै संसारखौ जों सानैजों दैदेनबोदोंमोन। नाथाय आं गावनो दिनै आन्दायबाय मिथिंगा बिमा। नोंनि बिखानि बायदि आंखौ हरखाब जांगा खालामनो हाबाय। आं नोंखौ दिनै गनायबाय मिथिंगा बिमा। आबा मिथिंगा फिसा, आफा नों बेबादि दुखु जाबाय थानांला। मिथिंगा फिसा, नों जेबो जिंगासिनाङा आंनि दुखुखौ। आंनि दुखुआ बेसो फिसा। नैबे बिखाया दासिमबो नोंनि नोमाखौ बावनो हायाखै। नैबे बिखाया नोमाखौ जेब्लायबो गोसोखांबाय थायो। आफा नों बेबादि गाबोबा आंबो गाबनो ओंखारो। नों दा गाब आफा। जागोन फिसा, आं हानायमानि गोसोखौ हमथाना थागोन। आफा नों हायोबा आइखौ लायफिनदो, आं गोसोखांदों। लायफिनमालाय खारखानाया बोरै फैफिननो आफा? गाव जेब्ला गोसोखांगोन अब्ला फैफिनगोन बे। नों जिंगा दासि आफा, नोमा गैयाब्लाबो आं नोंजों दंना। आंनि अननायखौनो नोमानिबो अननाय होननानै गनायनानै लानांगोन नों फिसा। जोंनि फारसे नोमानि गोसोआव अननाय गैला, जायनि थाखाय बियो दिनै जोंखौ नागारनानै थांनो हादों। थांथों बियो, सोरजों गोजोन संसार जानो हायो जाहैथोंसै। नों आरो आंनि अनलायनायखौल' इसोरा आरो दागावस्रा होथोंसै। नै आफा, नोंथ' बिहामजोखौ नखलखौ लाबोखोना आसलखौ लाबोखो आफा? मा खिथु सान्दुं नांलायलायबाबो दासिमबो सिखारनो रोंलायलाय जाखो? हाब, दासिमबो सिखाराखै नामा आयो? गैया, बिदिजों बोरै जानांगौ होनबा आफा? है हाब, माबायदि मानसि बेलाय? आं दहाय सिखारबानो सिखारनो थिनदोंमोन। थांलाय आयै, नों फोजाहैलाय। आयौ, आं फोजायाहाय। दा जोदला हरबा गिलुबालु गियोहां। ओरैनोबा दाबादिनि बिहामजोफ्रा बिराद जोनो रोङो। र' आयै, आं फोजाहैनि। दे। गावबागाव फसन्थ लाबोनोसै, बेबादिनो जानोसै। दानि जुगनि फिसाफोर गावबागाव फसन्थफोरखौ लाबोआबाबो जाया, दाय जायो। जोंफोर लाबोनायबा बे बिदि जागौमोन। जोंथ' नायै नायै आख'बाव जोनायसो लाबोगौमोन ना? बिदिखौसो लाबोगौमोन। होमबासो जोंजों गोरोबनानै मावगौमोन, मावै दाङै जागौमोन। गावबागाव फसन्थ दि जा। आयौ, दाबो सिखारमाराखै बियो। सेस गासैलै, साना बेसेबांबा गोजौ जलायलांबाय। ओइ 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 फांफुलि, फांफुलि, सिखारथ'। आइया, टाइमा 9:10 जालायलांबाय। खामानि मावनांगौआ, ओंखाम ओंख्रि संनांगौआ बिदि जायो नामा? ओइ, सिखारथ'। उन्दुनायाव डिस्टार्ब। गावबागाव मावफै। सिखारथ', आइया रागा जोंबाय जाम्बिलाय। ओइ, सिखारथ'। उन्दुनो ओंखारनायाव मा डिस्टार्ब खालामबाय थायो? आंहा ओरैनोबा उन्दुनो ओंखारनाया मोथो मोनलायदों गोजांनायफ्राव। ए जाम्बिया, नों गोदानसो दान। बेफोरबायदि आखल देखायोबालाय आइया मा साननांगौ जाखो नोंखौलाय? रागा जोंगोन ना नोंखौ? ए, गोदान बाहा उन्दुनो मोना नामा? गोदान सोदानखौ सोरबा खामानि मावहैयो नामा? रना, सप्तासेसो जाग्रोथों, होनबा मावगोन आङो। मासथिनि थां, गावबागाव मावफै। सेस गासैलै नोंजों, आंखौसो रायहैगोन नोङो। ओरैनोबा आइया दाबो
आंखौसो रायगासिनोखा लासिंसो खालामगोनलैनो आंखौ मान सनमान सेसनो थै बिदि जायो नङाब्रा हिनजाव मानसिफ्रा गैयालै आइ सिखारा मानसियानो लोमजादों ना मादोंथाय आं फोजाहैबा आंखौसो रागा जोंहरलायदों दे आफा दानि जुगनि बिहामजोफ्रा बिदिनो गोदान गोदानाव लोमजायो लोमजाथायो ना लोमजाफ्लायोथाय बुंनो हाला सिनासो जाबाय आं आफा दिनै ओंखाम मोनजागोन ना मोनजाया जाखो बेनोथ'लै आयै आंबो हाखु दाखु लाब्रनानै जालासो मोनबाय मानसिखौबो अनलाइनावसो फेसबुकआवसो नुनानै मोजां मोनखानाय नालाय ओंखायनो आखल आखुखौ आं मोजाङै मिथिखायाखैमोन दाथ' आरो मानसिया दानो बिदिखाबालाय सिन्थासो जाबायलां आयै बिदिनो आफा नोंसिनि दानि जुगनि अनलाइन जुगनि गोसथोलायनाया मा सिथोर बाथोर मबाइलजों नुनानै गोसथोबायनायसो बेलाय मेगनजों दा नुनाय बायदि जाया आफा अहायानो मबाइलाव नायनानै खि गोसथोबायो होनबा मेगनजों नुथारनाय बायदि दिलै आयै बेफोरखौ बाद होदो जिखुनु जाया हानायमानिखौ सामलायनोसै आंहा सिन्थासो दङ आं एबार देवसियाव थांबावबा नोंसोर सानैजों बोरै सोलिनानै जानो हागोन नोंहासो खस्थ' मोनसिनगोन नामा बेनोथ'हाय आफा आं मावनो हायिखायसो लाबोनाय जादोंमोनबा दा मावनानैनो होआबा मा जाखोसै बेलाय डाबललाय ओहो जयराज आं बिदि खामानिखौ माब्लाबा मावनो हानाय नङा बे जायजों गोसो बेजों थांथोंसै आं बेखौ जेबो हेंथा होला जेराव बियो आंखौ नायनो हाला आंनि जिउजों गोरोबनो हाला होननानै नागारलांखाबायब्ला आरो आं दालाय बेखौ बोरै लायफिननो थाथोंसै बेजोंनो मोजां संसार जालांथोंसै नङा आदा नोङो बाजैखौ लायथारनांगोन नों गावनि लिखौल' साननानै जानाय नङा नोङो नोंनि फिसालानि थाखायबो साननांगोन आदा नों जेरैखि जायाबाबो बाजैखौ लायथारनांगोन आदा नाथाय जयराज नाथायनि फिननायखौ नों उनाव मोनगोन आदा नों जिखुनु जाया आंनि बुंनाय बादिल' मानि नों बाजैखौ लायफिनथार जयराज नों बेफोरखौ मा बुंदों बाजैया नोंजों फैफागोन आंहा आसा दङ बेनिखायनो आङो नोंखौ बाजैखौ लायफिननो थिनदों आदा नोङो गाबोननो इन्टिबिल गामियाव थांनानै बाजैनि मुं लानानै नाङा जयराज नागिरनानै लाना फै आं बेखौ लायफिना अननानै नोङो नोंनि फिसाखौ सानोब्ला आरो नोंहा बाजैनि सायाव अननाय दंब्ला नोङो बाजैखौ लायफिनथारगोन औ जयराज आंबो बुजिदों दिनै आंबो बे फिसानि थाखायनो गोबां सानो दुखु जायो बेबो बिमाखौल' नागिरो अब्ला नों माखौथाय नेबाय थादों आदा नोङो बाजैखौ लायफिनदो नोंनि फिसाया जुदि बिमाखौ नांगौ जादोंब्ला फानफुलाय गावनो बुजियाब्ला अब्ला आं मा खालामनो बुजिगोन आदा नोंनि मोखां आरो गथ'नि मोखांखौ नायनानै बेयो बाजैया नोंजों लोगोसे फैफिनगोन जागोन जयराज आं बेखौ सानोसै दे दोनथ'दो मिथिंगा बिमा नों दिनै जोंनि न'खरखौ मानो थेर बेथेर खालामलांखो आंथ' जेबो गोरोन्थि मावाखैमोन आंथ' नोंखौ अनोमोन नों फिसाजोखौ लानानै एसेबो सानासै दिनै आंनि थाखाय दुखु बिमा आं नोंखौ सानैनो गाबालासे थानो हाया आं थैनो सानब्लाबो फिसा सासेनि थाखायनो थैनो हाया आङो थांना थानांगौ जायो फामफुलि नों मानो बिदि खालामलांखो
आफा नों हायोबा लायफिनदो गोसोखांदो आफा नों हायोबा लायफिनदो गोसोखांदो दे आइ थाथ'दो नै आबा एसे बुजायनानै गालाङाबा बिहामजोआ ओमफ्राय पामफुलि न'आवनो थाबाय था जेराव थांनो नाङा ओमफ्राय खामानि दामानिफ्रा आइजों ज' लोगो लांनानै माव आइयाबो हनै देहायानो जाथारला औ आइ एसे लोगो नांनानै मावसिगोन खामानिखौ आं हाथारलाना बुरिबायबो ओमफ्राय आंलाय मालाथो मावालासिनो मोनजाफेरखो माथो ओंखाम ओंख्रिखौनो संलागासिनो आंलाय नङा आइ बे सिथ्लाफोरखौबो एसे सिबनांगौ नालाय आंहा जाथारला सिनस्रिया औ पामफुलि दे आंहा दालाय जागोन ट्रेना जिखुनु जाया नों आइखौ जोथोन लादो थाथ' आइ आफा मोजाङै थांदो दे थाथ' पामफुलि फैदो बिहामजो हाब माला फैगोन जोङो थथ'आलाय टाइमासो बारग'लाय लांसै नै ट्रेन हमहैथारनांगौ नङाबा बबेजों जागोन फैबाबा बैनाव सोंहैनि नोंथां बे गामिया इन्सिबिल नामा औ ओमफ्राय दाखालिसो बे गामियाव पामफुलि होननाय हाबा जाफैदोंमोन नामा पामफुलि औ पामफुलिबाथ' आंनि हिनजावसो जागोन सोर बिलाय औ जाफैदोंमोन ओमफ्राय माबाफोर खोथा औ बे मानसिया हाबा जाखांनायसोमोन हा हाबा जाखानाय औ नोंथां आं बिनिनो फिसायमोन आरो बियो बिनिनो फिसामोन फिसानि सायाव अननाय गैयै अन्थाइ बिखा बे हिनजावा संसार सिफायग्रा सासे खुरुंखिनि हिनजाव बे मबाइलाव माखौ नायबाय थायो बेलाय नै बिहामजो ओंखामा संदो आं एसे बारियाव खामानि मावहैनो माइसा दांनां संगोना सङा दा बेसे गोबावजों सङो बियो पामफुलि आया नोंलाय मा न'आव फैफिनलाबायखो मा मावलांखो जेबो बावाखै पामफुलि नों दिनै सैथो बाथ्राखौ बुं आं जा सोङो बिनि फिननायखौ मानि मा होननाय जाखो बेलाय मा बाथ्रा सोंगोन नोंलाय मानसिनि जिउआव गोथार जुलिया खनसेल' जायो पामफुलि आरो जाय हिन्जावा खनसे जुलि जानायनि उनाव आरो फिन खनसे जुलि जाफिनो बै हिन्जावनि संसारा माब्लाबाबो गोजोन जाया आरो सान्थि जाया बिजित लामायावलाय बार मोदायसो लोगो मोनखो ना माखो नोंलाय बेफोरबायदि बाथ्रा बुंनो रोंलायनो पामफुलि बेफोरखौ बाद हो जिखुनु जाया नों आंनो सैथोखौल' खिथादो नों आंजों हाबा जानायनि सिगां सोरजोंबाफोर हाबा जाखांबायमोन नामा बिजित मा सोंनाय जाखो बेलाय बेखौ सोंनोनो न'सिम फैफिनलायबाय आरो नोङो बाद हो थांफिनदो थां पामफुलि आं थांफिननायनि सिगां आं सोंनायनि फिननायखौ नों होग्रो बियो थारना नंखाय
आं बुंबायना नोंखौ थांफिनदो होननानै जाथारै बाथ्राखौ दा बुं नोङो आं लाजिनाय मोनो दे पामफुलि जुदि नोङो आंनि सोंनायनि फिनायखौ होआब्ला आंनो बिनि फिनायखौ होनोसै आंनि उनजों नाहरलाय नोंसोर बेयाव मानो फैदों आं मिथिगौ पामफुलि नों आंनि महरखौ नायनो हाखाला अब्लाबो आंनि गोसोआ थानो हाया जायनि थाखाय आं नोंखौ दिनैसिम हालायाफै नागिरनानै नोंनिसिम फैदों आंखौ आरो नैबे फिसाखौ नों एसे गोसोखांथाराखै नामा पामफुलि नोंथ' आंखौ सैया नैबे फिसानि मोखांखौ नायनानै बोरै थानो हाखो मानो नायनो आं बे फिसाखौ बेथ' नोंनिनो लादों जायनि थाखाय आं बेखौ मावनो हादों आयै नों जुदि थौफिनदो आं नोंखौ गोसोखांबाय थायो आयै आरो आफायाबो नोंखौ गोसोखांबाय थायो जौ लोंबाय थायो पामफुलि नों खोनादों नैबे फिसानि रावखौ पामफुलि नों जोथौफिनदो आं दाबो नोंखौ बोजबना लागोन नैबे आंनि बिखाया नोंनि अननायनि फारसे दासिमबो खमायाखै नों थौफिन पामफुलि नों थौफिन आं मिथिगौ बे फिसानि रावा बेनि राव नङा बे रावा गासिबो नोंनिसो पामफुलि बेफोरखौ मा बुंदों नोङो नों गावनि थैजों जोनोम जानाय फिसाखौ एसेबो सानासै नामा आं मानो सानो नोंसोर मा बे न'आव फैनानै आंनि संसारखौ थेबेथेर खालामनो सानदों पामफुलि नों अननानै थौफिनदो आं मानो थांनो बियो आंनि न' आं आंनि न'खौ गारनानै जेरावबो थाङा नोंसोर दानो बिनिफ्राय ओंखारलां मानो ओंखारलाङा मानो थाङा नों बे न'निफ्राय दानो ओंखारलां बे न'आ नोंनिनो नङा बे न'आ आंनिसो न' बे न'आव दान्दिसे बिरा थानाङो दानो ओंखारलां बिजि नों बेफोरखौ मा बुंलाबायदों औ आं थार बाथ्राखौनो बुंदों नों बे न'निफ्राय दानो ओंखारलां नों बादि थगायसुलि हिनजाव आंनो नाङा नों बादि मानसिया आंनि बे न'खराव मालाबाबो थानो समाया नों दिनै आंनि न'खरनि मान सनमान आरो आंनि मान सनमान गासिबो जाजोब्बाय ओंखारलां नोङो दानो ओंखारलां ओंखारलां आंनि थां बे हिनजावखौ दानो लानानै थां आरो नोंसोरबो बिनिफ्राय ओंखारलांदो
र' आं थामफुनिसो फन हरनांसिगोन मा खालामदों बियो नङाबा रागा जोङोलाय बियो औ माथो बे फन हरदों र' रायलायनां हेलौ हेल' थामफुलि मा खालामदों औ दङ नै ओरैनो नोंहालाय औ नंगौ नामा माथो ओमफ्राय नै जोंना आइया खामानि मावनो बाथारबायनोलै आरो आं डिउटियाव थाङोब्ला हारसिं थांनो बाथारबाय बिनिखायनो आंखौ बिहामजो लायनो थिनगासिनो ओंखायनो आं नोंखौ लायनोसै दे औ जों सानैजों मोजां मोनलायनायानो दाबो साननैसोल'नो जादों बेयावनो लांनायनि खोथा रायलायबाय औ माथो जाखो दालाय आरो सिन्था गैखालाना आंहाबो साख्रि दङ नोंसोरल' आइजों नोंजों न'खौ मोजां बें हाबानि उनाव नों आंखौ अनाबासो नों आंखौ रायबाय थाबालाय बुबाय थायोबा मा आंखौ हिन्जाव बुनानै जाग्रा नुयो नामा महराव जाम्बि जाम्बि आंलाय नोंखौ मानो बुनांगौ जाखो आं नोंखौ अननायजोंनो बिसिबां बुंला आङो जिखुनु जाया दे बेफोरखौ उनाव रायलायगोन ओमफ्राय नों आंखौ लोगो हमनो लुबैथाराखै नामा न'आव फैनाबो मानो लोगो हमनो लुबैया जानांगौ आं होनखाबायना नोंखौ लोगो हमनो लुबैदों होननानै जाम्बि जाम्बि जिखुनु जाया गाबोन लोगो हमनोसै नों जायगाखौल' बुंदो बहा लोगो हमनो आंहाथ' गारिबो गैजाया फिरफिलिजोंसो थांनांगौ दे बिदिब्ला गाबोन लङा दैयाव सानैजों लोगो हमनानै मोजां रायलायसै औ आरो बुंखानाय जाबाय बोरैबा बोरैबि दा आइजों रायलायनानै खोथाया मिलायोब्ला गाबोनो लाना फैखागोन जागोन दे थारैनोबो सेंग्राया आंखौ मोजां मोनबारबाय खोमालै नाथाय उनाव आंनि गासै काहानिखौ मिथिजोब्बा बियो आंखौ नागारबासो ओहो बिदि जानाय नङा बेनोथ' रावबो खिथाखानाय नङा अब्ला बियो बोरै मिथिगोन साख्रि गोनांलाय आं बिजोंनो अराय सम रंजा खुसियै संसार जालांनो हाखागोन
जाय निसा बुस्थुखौ नों दांफेरा मावफेरा बे बुस्थुखौ बोरै मावनो हाखो नोङो जाहोना मा आइ आंखौ आंनि गोसो बायदि खालामनो हो नोंनि गोसो बायदि बानायनो नोंखौ आं नोंनि गोसो बायदि खालायहोगोन नाथाय बिनि सिगां आंखौ बावगारनांगोन नों आंखौ आइ नों आंखौ जोनोम होनानै जोबोर गिदिर गोरोन्थि खालामबाय दिनै नों आंखौ जोनोम होआमोनब्ला आं दिनै बेफोरबायदि दुखुखौ बेफोरबायदि खस्थ'खौ बोजबनानै लानांनाय नङामोन आइ नों सासे आंनि बिमा महरै नों आंनि सुथुरायै औ आं नोंनि सुथुर नोंखौ खांनाया आंनि बिराद गिदिर गोरोन्थि जाबाय आं थांनानै थानो गोसो गैला आं सानखादोंमोन बै समावनो नोम्फाजों लोगोसे थांबानो नाथाय आं नोंनि थाखाय थांनानै दंमोन आं नों जेबो जिंगा दासि आइ आं बेफोर गोरोन्थिनिफ्राय जानगार जागोन आं जेब्लायबो खुसियाव थागोन आइ आं जेब्लायबो खुसियाव थागोन गुबुना जेखि बुङा जेखि दुसिया आं बेफोर गासिखौबो नैबे गोसोनिफ्राय आं जानगार खालामगोन आइ फिसा हौवा आंनि